गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया खुंफुंजाबाय। गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दैमुगुरि ओनसोलनि कुसुगाव हिनजावसा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंबाय। मेलखौ बेखेवगिरि महरै बिटिआरनि उकिल मुसाहारि बिथाङा बाहागो लाना बेखेवना होयो। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां थरेन बर' बिथाङा। जर'खा आलासि महरै रायजो सभानि एमपि रोनग्रा नार्जारि बिथाङाबो बाहागो लायो। गेवलां मेलावनो बुंथिगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथाङाबो बाहागो लायो आरो गोबां मेलेमजिबि सानसुमै रायजो राजा बिथांमोनाबो बाहागो लायो। सांग्रां जा, उन्दै बैसोनि हिनजावसा हाबा खालामोब्ला जोबथेसालिनि आलासि जानांगोन। उन्दै बैसोनि एबा 14 बोसोरनि गाहायनि हिनजाव जुलि लायोब्ला जेलनि आलासि जागोन। उन्दै बैसोआव जुलि जायोब्ला सांग्रां जादो, खैफोदाव गोग्लैनो हागौ। 14 बोसोरनि गाहायनि हिनजावसाखौ जुलि खालामब्ला पक्स'क आयेननि गेजेरजों थोंजों हौवाखौ हमगोन। बे बाथ्राखौ खौरां बिजोङाव बुंथिदों सीएम हेमन्त बिश्व शर्माया। 14 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाया जुलि जायोब्ला आयेननि सजा मोननांगोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै केबिनेट जथुमाव थिरांथा लानायखौ दुंब्रुदै बरायदों क'क्राझार जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि लोगो आफादगिरि शफिकुल शेखआ। बारग' एनडिएफबि सोद्रोमाफ्रा माखासे जेंना जेंसिनि सायाव खौरां मेल खुंदों। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बारग' एनडिएफबि सोद्रोमाफ्रा दासिमबो भारत सरकारनिफ्राय रिहेबिलिटेसनखौ मोनैनि सायाव दुखु आरो खुद्रिखांनाय फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि बारग' एनडिएफबि थाबोनाय 660 जन सुबुंफोरनो फैगौ फेब्रुवारि दाननि गेजेराव रिहेबिलिटेसनखौ होफुंनांगौनि दाबि दैखांदों आसाम आरो बिटिसि सरकारनिसिम। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मैनागुरि आरो गेवलांगुरि गामियाव सोमजिदों हानि गेदेर केलेंकारि। रायजोआ गुबुन हारसिंनि थाखाय रावनोबो हा हगारा, रायजोनि हाया रायजोनावनो थानांगौ गोख्रों दाबि दैखांदों। दिनै चिरां जिल्ला सिदली बेंखननि सिङाव थानाय काजलगाव, मैनागुरि आरो गेवलांगुरिनि गोथै गारग्रा हाखौ माइनाव मुंनि सासे सुबुङा गावनि मुङाव नामजारि खालामनो नाजानायखौ लाना गोख्रों हेंथा होदों गामिनि रायजो राजाफ्रा। लोगोसे बे हाखौ फेरलेबसेबो सोरबा सासेनि मुङाव हगारना होनो हाया होनना अजद दैखांदों रायजो राजाफ्रा। स्किमनि उन्दै हिनजावसा जेटसेन दहना लामाया सारेगामापा लिटिल चेम्पियन उइनार जाबाय। जिटिभिआव जानाय रियेलिटि टिभि श' सारेगामापा लिटिल चेम्पियन सिजन 9नि फाइनालाव स्किमनि थागिबि जेटसेन दहना लामाया देरहासार जानो हाबाय। मख'नो गोनांदि बे मेथाइ खननाय बादायलायनायाव जेटसेन दहना लामाया ट्रफिजों लोगोसे नोगोद 10 लाख रां बान्था मोननो हादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बेरगावनि नागासुबायाव अन्थाइ रोगानाय डाम्पार गारिया बेलथायदों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनिफ्राय फेरगाव फारसे सिंखावनाय अन्थाइ लाना फैबाय थानाय AS25FC0374 नम्बरनि आबुं अन्थाइनि डाम्पारा लामानि गेजेरावनो अमा फिसाखौ बासिनो थांनायावनो नागासुबायाव बेलथायना गोग्लैयो। डाम्पाराव दैखांना लाबोनाय अन्थाइया लामायावनो गोग्लैजोबब्लाबो ड्राइभारजों लोगोसे लोगोफोरा खुनुरुखुमै जिउ रैखा जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' सावथुन नायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। देग्लायनि गोदानै ओंखारनाय दाखा जोमै सावथुनखौ बर' रायजो राजाफोरनि नायनो खाबुनि थाखाय निउब एपआव हगारनो थियारि जाबाय। बर'नि जाखांफु फावखुंग्रि मिथि नार्जारिया दाखा जोमै सावथुनखौ नायनो बयखौबो खावलायदों। खुलुमबाय, आं मिथि नार्जारि। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। नोंथांमोनहा थांनाय बोसोरनि दाखा जोमै सावथुन बड' मुभिखौ जाय नायनो होननानै नेनानै दंमोन बिसोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। मानोना बेखौ गाबोननि 24 जानुवारियावहाय निउब एप्सआवहाय होनाय जासिगोन। बिनिखायनो नोंथांमोना जाय नेनानै दंमोन गाबोन बे निउब एप्सखौ डाउनलड खालामनानै दाखा जोमै सावथुन मुभिखौहाय नायनो हासिगोन आरो। स' रायजो राजा नोंथांमोन, आंनि फोरमायनाया एसेनोसै। गोजोन्थों।